नाय जों गोसोआव फैयो दा बेयो बोरिमाखा गामियाव बेखौ फोथांनानै दोनदों। देमसि मोसानाय होनोब्ला बोरिमाखा गामियावनो जों नुग्रोयो आरो बेयाव फोथांनानै दोनदों। नाथाय आसल जे देमसि जोङो बेखौ आं बिजनियाव दाखालि नुबोदों नायबोदों। सिगाङाव जोङो माने देमसि मोसाब्ला आजिखालिथ' सेंग्रा आरो सिख्ला बिदि जायो, खिन्थु सिगांनिया सेंग्राफ्रानो सिख्ला जायो, ओमफ्राय बेनो आरो राजाबो जायो बायदिसिना जानानै माने हौवायानो फेमेलनि जे रल हिन्जावनि रलखौबो लायोमोन। दा बेबायदिनो सोलियो जों दाबो। जों दाखालि आं भिडिअबो बानायनानै लाबोदों। बेफोर जिनिसखौ जों बेयाव फोथांफिननांगौ। मानोना मोनसे सम दङमोन, बै समाव हिन्जाव आरो हौवा जों एसे गेप लाखिना दोनोमोन। दा गोबांनि हयथ' फिसाजोफोरखौ हगारामोन, गोबांनि हिन्जावफोरखौ बिदि मोसानो हगारामोन। दा बेखायनो बैनि रलखौबो हौवाफ्रानो लायोमोन हिन्जाव जानानै। दा बेयो जोबोद दाबो बिजनियाव बेयो सोलियो। आरो बिजनियाव दाखालि गोदानै नुहैदों जे बेयाव हिन्जाव आरो हौवा बिदि कम्पिटिसन जायो मोसानाय, आरो न'खरसेनि माने बिथांमोनानो आंगो बिसि फिसाय जानांगोन, गुबुननि हिन्जावखौ लानो मोननाय नङा, गुबुननि हौवाखौ लानो मोननाय नङा। आरो बेबायदि बेयाव प्राइजबो होनाय जायो। दा बेफोरखौबो जोङो लासै लासै फोथांनानै लाखिफिननांगोन। दा जियानो जा हारिमुनि थाखाय नोंथांमोननि गामिया सिगांनिफ्रायनो मुंदांखा, दासिमबो बेयो दङ। नाथाय गेजेर ससेयाव जों एसे लोरबां जादोंमोन। दा बेयो सम आरो बोथोरजों आरो फैफिनगोन आरो फैफिनगासिनो दङ। आरो लाइमोन क्लाबा बेखौ फोथांना लाखिनो हादों, आं बेनि थाखाय साबायखर बावगोन। आरो बे क्लाबखौ जोंहा जौगाहोनो हायोब्ला सिसुपानिनिनो मोनसे रल मडेल, गलाघाट जिल्लानिनो मोनसे रल मडेल क्लाब हिसाबै जों बेखौ गायसननो हागोन। आरो बिनि जौगानांगौनि थाखाय जोंनि काउन्सिलल' नङा, जों इन्डिभिजुवेलिबो बिनि थाखाय जोङो नोजोर बोदों। दा गतिके बेखौ जोङो उननि समाव बे क्लाबा जेरैबायदि जौगानो हायो जों बेखौ खालामनांगोन, बे मोनसे बाथ्रा थाबाय। बेनि अनगा सोलोंथाइनि बेलायावबो बोरिमाखाया सिगांनिफ्रायनो जोंनि सिसुपानि ओनसोलाव एसे बियो जायगा दखल खालामनानै दोनदों, मासि मोनसे बेखौ लाखिबोनो हादों। नाथाय बेखौ आरो जौगाहोबावनांगोन, बेयो दङ। बेनि गेजेराव लिडारशिपनि बेलायावथ' जों फ्राय नुदों नोंथांमोननि गामिनिफ्रायनो फ्राय जायो। जोंना सोमदोन बिथाङा दङ बसुमतारी, दाखालि बावैसो सिसुपानि आनसलिकनि प्रेसिडेन्ट जाबोदों। दाबो बिथाङा हयथ' बेयाव बिबान दङ। बिनि उनाव दाथ' नै सुजाता नार्जारी, बेबो गाहाय नेहाथारियानो जाबाय जोंनि जिल्लानि। आरो जों जिल्लानि जोंहा बृन्दाबन बसुमतारीमोन दङ, सिगां आनसलिकखौ दैदेनबोदों, दाबो जिल्लाखौ दैदेनगासिनो दङ। बेबायदिनो जों नुदों बे बोरिमाखा गामियाव लिडारशिपनि बेलायावबो उनफिननानै थायाखै, बेयाव दङ। दा बेखिनिखौ मेनटेन खालामनांगोन। जेरैखिजाया आदर्श मोनसे गामि जानांगौबा बेयाव नोंनि इनफ्रास्ट्राकचारा मा दङ बेयो बारा गिदिर बाथ्रा नङा। जोंनि सोदोमस्रि आरो जोंनि आब्रुथि जोङो बेखौ गावसो थिग खालामनांगोन। आरो मानसिया सिगाङाव आदर्श'फोरानो जाग्रोनांगोन। आरो जों आदर्श जानो हायोब्ला जोंनि गामियाबो आदर्श जागोन। गथ' गथाय आदर्श जायोब्ला अट'मेटिक बे आदर्शबान गामि जानो हायो। दा मडेल भिलेजनि कनसेप्टआ हयथ' बेजों फैयो। जों दा सिसुपानि ओनसोलाव आदर्श गामि जुदि जों गोसोखाङोब्ला नोंथांमोननि गामिखौबो जों गोसोखाङो। न' डाउट बेयाव माने जिखिनि सरकारि भाबै बा जोङो गामि नाङैनो जिखिनि आन्तगाथनि नांगौ, जिखिनि इनफ्रास्ट्राकचार जों बेखौ दासिमबो मोनजोबनो हायाखै। थेवबो जिखिनि दङ बेनि गेजेरजोंनो जोङो एसे सोद्रोम, बेनि गेजेरजोंनो जों एसे आब्रुथिखौ मेनटेन खालामनानै दासिमबो जों दोनबाय थादों। आरो बेखौ नांगोन। आरो बेखिनिनि गेजेरजोंनो जोङो सिसुपानि ओनसोलाव, गलाघाट ओनसोलाव बयनिख्रुइ साबसिन बा बयनिख्रुइ साबना हामना गामि हिसाबै नोंथांमोननि बोरिमाखा गामिखौ जों गायसननो हागोन। आंनियाव बे मिजिंथिनाया दङ। दा जियानो जा दिनै मुंदांखा जानांगौ जायोब्ला जोङो बेयाव रंजालि बैसागु फालिनायजोंल' नङा, जोङो बेयाव गासैयावबो आखा फाखा जानांगोन। दिनै हारिमुआव नोंथांमोना दङ, गेलेनायावबो नोंथांमोना दङ, लिडारशिपआव जुदि दङब्ला होमबा जोंनि आबाद मावनाय, जोंनि फालांगि, जों जेरावबो आखा फाखा जानांगोन। होमबानो बे गामिखौ बयबो रल मडेल हिसाबै बेयाव लागोन। दा बेखिनिखौनो जोंनो नांगौ। दा गिबि बाथ्रा लेखा फरायनायाव जों एसे गोजौआव थांनांगोन। आरो लेखा फरायनायनि गेजेरजोंनो आसल मासिखौ जों आवग्रिनो हायो। दा दिनै साफा साफा गथ'नो जोङो जेबो होनो हायाब्लाबो बेनो बिद्दाखौ जुदि होनो हायोब्ला, शिक्षाखौ जुदि बेनो होनो हायोब्ला बे गावनि आथिङाव गावनो गसंगोन। जोंहा बेखौ नायफिननांगौनि जेबो बाथ्रा गैला। बे हारसिंनो गावनो सोलिनो हानाय मोनसे अबस्थायाव थांगोन। नाथाय नोंथांनि गथ'आ हिस्थ' पुस्थ' बिराद चेहेरायाल' बिराद मोजां, बिराद माने बोलोल' दं बेहा, खिन्थु बिद्दा शिक्षा गैयाबा बे बयनिख्रुइ दुरबल, बयनिख्रुइ लोरबां बियो। खारन बियो दुनियायाव बियो साहसजों बे थांना थानो हानाय नङा। खारन बिनि शारिरिक जिखिनि बिनि देहा, दा बिनि जिथु हेन्डसाम बा बिनि नायनो महर गोसा, बेजों बे थांनाय नङा। आसल थांगोनब्ला बिनि जि गोहो,
बिनि स्किला थानांगोन, मावगोहोआ थानांगोन आरो बे मावगोहोआ थायोब्ला बिनो साहस फैयो आरो बे मावगोहोखौ जों मोनगोन सोलोंथाइनि गेजेरजों। दा बेखौनो सोलोंथाइयावनो जों बांसिन गुरुत्व होनांगोन आं बेखौ खावलायदों। गामिया बेसेबां गिदिर बे गिदिर बाथ्रा नङा, नाथाय बे गामिनिफ्राय गोरों गोरों जुदि मानसि ओंखारोब्ला सुबुं धोन सोरजिनो हायोब्ला बे गामिया फिसाब्लाबो बेनो माने मुंदांखा जानो हायो। आं उत्तर प्रदेशआव गंसे गामि नुदों, बेखौ सनपुर जिल्लायाव दङ, बियो मधुबती होननाय गामि। बे मधुबती